नैबे हटेल साखाथियावनो मा पुष्पा हटेल साखाथियाव बिकास मिश्रनि हटेल दा आं लायनो थांगासिनो रिपर्टखौ दा नोंथांमोना नायलांदो दा आं नै मोनहैबाय मोननानै दा आं रिपर्टखौ बेनो रिपर्टखौ आङो दा रिपर्ट लानो हाबबाय आं सिङाव हाबनानै दा नै आं लानानै फैबाय लाना फैनानै दा नोंथांमोना नायलांदो रिपर्टखौ बेहायनो दङ दा हस्पिटालना जाहैबाय बे आं लायनाय रिपर्टआ सिला नार्सिं हम बेनिफ्राय लाना फैदों आं रिपर्टखौ दा आङो फैगासिनो नायनो फैयोबाबो फैनो हागोन नायलांदो जागा नाम কি এটা সাগর দিঘি না সাগর দিঘি হ্যাঁ হ্যাঁ আসাম দিকে আছে ওটা জানি না তো রাজার কে বাড়ি আসিল না আগে হ্যাঁ হ্যাঁ রাজবাড়ি আচ্ছা আমি এখানে দেখতে হবে টিকিট লয় না টিকিট লইতে হবে না আচ্ছা হ্যাঁ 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 राजाखा बारि नायनो हागोन बे राजानि न'आव बेनि साखाथियावनो अट' बास गिदिर बास गुवाहाटिनिफ्राय दा नायनो हागोन दा मोनफैबाय आं खननै खालामनाय जादों बे सिटि स्केनिंखौ दा मोननैयावबो रिजाल्टआव फैयाखै दा मोनसेया फैबाय अन्थाइ आरो मोननैया फैयाखै स्टन आरो केन्सारा दा नोंथांमोना नायलांदो नैबेनो बे जाहैबाय सन्जिब बसुमतारी बै जाहैबाय हिनजाव दा बेनि बिफाबो दंहैयो बेयावनो दा जाहैबाय हस्पिटाला बेनो बिकास मिश्रनि हस्पिटाला बास स्टेन्ड खाथियावनो तेजपुर गुवाहाटिनिफ्राय थांनाय बरपेटानिफ्राय थांनाय मोनो बेहाय नैबे हटेलनि साखाथियावनो सोरबाफोर नुवाखैबा थांनानै खबर लानो हागोन जायगायावनो बास दंखायो गिदिर गिदिर बास मोनो दा जों बेहाय जानो ओंखाम नोंथांमोना नुवाखैबाबो गोथाव जों दा बयलार जादों बयलार बेदर बेलेग जायगाथ' ना होमबा बेलेग जायगा नालाय जानायफ्रा मिलाय जायो